3 गथ'नि बिमा सासे रिल्स बानायनायनि थाखाय गावनि फिसायजों रायजानायनि थाखायनो गथ' गथायखौ गारनानै लोगोसे गावनि आंगो फिसायखौ गारनानै खारदोङो गुबुन हौवाजों। बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव दसे उनाव होफिननो थांगासिनो दङ। बिनि सिगां सिगां नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरलायबाय। थ' जाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लादोङो बे खौरांखौ फोरमायनो थांनायनि सिगां सिगाङै मोनसे खौरां आङो फोसावग्रोनो गोसो जायो जे हरखाबै मोब्लिबनि बोनायाव बा मोब्लिबनि जाथायनि गेजेरजों 5 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों आरो बेनि गेजेराव 50 जनाहाय जोखोम जानो गोनां जादों। बे जाथाया जाहैबाय जिथुनाखि दासान्दि सोलिगासिनो दङ मोनसे फुजा, जगन्नाथ रथ जात्रानि फुजा। बेबायदि जात्रायावहाय माने मोनसे बग्रा मुंनि जायगायाव बे जाथाया जादों होननानै दायो गोबांथार माने ससियेल मिडियायाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। गोबांथार मानसिफोरनि जेबायदि होंगो दोंगो बेबायदि फुजा बोथोर होनोब्लाथायथ' गोबां मानसि जाखायो बेबायदि समावहाय। दा बे समावहायनो गोबांथार मानसिफोरनि दोहौनि गेजेरजों बबे समाव मोब्लिबफोरादि सर्ट जागोन बेखौथ' जों बुंनो हाया जाहैबाय। बे मोनसे कारेन्ट हिसाबै ना मोब्लिब हिसाबै दा बे समावहायनो माने सर्ट जानानै बोनानै 5 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों, लोगोसे 50 जना जोखोम जादों होननानै दायो खौरां फोसावगासिनो दङ। खोब दुखुनांथाव बेबायदि जाथाया जायोब्ला। 3 गथ'नि बिमा सासे रिल्स बानायनायनि थाखाय गावनि फिसायजों रायजानायनि थाखायनो गथ' गथायखौ गारनानै लोगोसे गावनि आंगो फिसायखौ गारनानै खारदोङो, फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारलांदोङो होननानै खौरां मोननाय जादों। आरो खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला समाव बियो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार माने गुबुन हौवाफोरजोंबो सावरायोमोन, फननि गेजेरजों रायज्लायोमोन, नैबेबायदि खौरांखौबो मोननो हानाय जादों। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सोरखौ सोर मा बुजायबावनो ना, आजिखालि गोबांथार मबाइला लादोङो जानायनि जायैनि ससियेल मिडिया बाहायदोङो, बेनि गेजेराव सोरबाया सोरखौबा बेबायदि गोदै रावजों माने बुरखाय हरनायाव गोसो गलिनानै जायदि गावहादि न'खर दंखायो, संसार दंखायो, बैफोरखौ बावगारनानैबो गारनानैबाबो गुबुन हौवाफोरजों खारलांनाय बा गुबुन हौवाया गुबुन हिनजावखौ लानानै खारनाय नैबेबायदिया जोंनि बर'फोरनि गेजेराव जोबनो थांला। दैलि खौरां मोनो, नाथाय जोंनि निउस पर्टेलफोरा होआसो बेफोरनि सायावहाय। माने दैलि सासे नङा सासे हौवा बा हिनजाव बेबायदि लानानै दोनखारनाय खारनाय, गुबुन जाथिजों खारनाय बा बर' जाथिजोंब्लाबो न'खर गोनांखाया खारनाय नैबेबायदिया सोलिबाय थादों। दा जेखि जाया बांद्राय गोलावथार फेक बुंबाय थाया, जिहेतु नैबे मोनसे दुखुथिया न'खरनि थाखाय जाय मबाइल नाम्बार होदोङो बिथाङा जाय न'खरनि सुबुं बिथांनि जायनाखि नैबे नाम्बाराव बहाबाफोर नुयोब्ला जोंनि स्टेटआवनो जा आउट स्टेटआवनो जा जेरावखि नुवा जायफोरा बर' रायजो राजाफोरा सिनायो अब्ला कल खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय। गोबांथार बारा जाबाय जोंनि गेजेराव नैबेबायदि हिनजाव खारनाय, सोरबा हौवायानो लानानै खारनाय बेबायदि जाथाया बारे बार सहायनायनिफ्राय बारा जाबोबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नैबेबायदि जाथाया। दा ससियेल मिडिया बयबो बाहायसै, माने जायफोरा बाहायनो रोङा, जायफोरा मबाइलफोरखौ लानानै ओरैबायदि गुबुननि सासेनि गोदै रावाव गोजावनानै गोदाव सोराव जाला लांनाय बेबायदिया बांसिनै जोङो मबाइलनि थाखायनो नुनो मोननाय जासै। फारसेथिं जोंनि थाखाय जोबोद गोनां, बाहायनो रोङोब्ला ओरैबायदि गोनांथि आजिखालि बे इन्टारनेट जुगावहाय। नाथाय जायफोरा बाहायनो रोङाखै अब्ला नैबेबायदि थासारियावहाय मबाइला लादों आरो गोदाव सोराव बेबायदि खारनाय, सोरजोंबा दोनखारनाय बेबायदि जाथाया जागासिनो। न' डाउट लानाङा, आं नैबेबो बुङाखै, मानो होनोब्ला आजिखालि ससियेल मिडिया जुग, गासैबो मबाइल फनजोंनो खामानिया जाजोबसै। दा बेनिखायनो नांगौ, नाथाय इउस खालामनो रोंनांगोन जोङो। माने मानसिया मबाइल फनफोरजों बाहायजानाङा, मानसियासो बैफोर बुस्थुखौ ससियेल मिडियाफोरखौ बाहायनो रोंनाय जानांगौ। माने थि गोसो थानांगौ जे गोदाव सोराव सोरबाया नोंखौ बेबायदि रं नाम्बारजों बा गोदान बेबायदि वाट्सएप फेसबुकफोरनि गेजेरजों नोंखौ गोबां गोदै गोदै बाथ्रा बुंनानै लबिया दिन्थिहरनानै नोंखौ गोबांथार गोसो बोहोनो हानाय खालामो खायफा खायफा। दा नैबेफोर बाथ्राखौ साननो गोनां, जायनि थाखायथ' जोंनि गेजेराव बेबायदियावनो गोबां फुस्लायनायफोरनि गेजेरजोंबो गोदाव सोराव न'खर थाखानायफ्रा बायलांगासिनोबो दङ, जों बेफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। बाराद्राय बुङा, बुंबाय थायोब्ला माने जायफोरा बेफोरनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेनि सायावसो नोजोर गोग्लैयो, नोंलाय बेसे मोजां नै बिदिसो आजिखालि जोंनि जुगाहाय। बेनिखायनो रावखौबो बुजायनो थाङा, जायखिनि नैबे भिडिअनि गेजेरजों जाय गोनांथिखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावनानै होबाय, जिहेथु नोंथांमोना नुलाबायोब्ला बबेबाफोरावहाय जायखि जायगायावनो जाया मानो कल खालामनानै खिन्थाहरदो, जाय स्क्रिनाव आं दहाय होनाय कल नाम्बारावहाय।